खुलुमबाय लोगोफोर। आदा प्रकाश आरो आदा जेम्स नांलायनाङाबा अनलायनांगौ लोगोजों अनलायनांगौ। आं बिराद दुखु मोनदों, आं गाबनोबो ओंखारदों। आं बिराद गाबनोबो ओंखारदों। आङो उन्दुनोबो हायाखै। आङो खानाय सिननायमोन, आंबो खानायबो सिननो हायाखै। आं दुखानखौ बन्द' खालामनांबाय। बे भिडिअखौ नुनानै दुखु मोननानै दुखानखौ बन्द' खालामनांबाय। आं बिराद दुखु मोनदों। प्रकाशआबो आंनि लोगो, जेम्सआबो आंनि लोगोखाय ओंखाय आं दुखु मोनदों। नांलायनाङा आदा प्रकाश नांलायनाङा रे, आं दुखु मोनदों। आदा जेम्स नांलायनाङाबो आरो आं बिराद दुखु मोनदों। दावराव दावसि खालामनाङाबो, बर'जों अनलायनांगौ। आं बिराद दुखु मोनदों। आङो गाबनोबो ओंखारदों। डाइरेक्ट बिसोरो सानैजों भिडिअ कल खालामनायावनो नांलाय खुलाय जाबाय, दावराव दावसि जाबाय। जोंनि बर' हारियाव गोबां गासिबो मिथिनाय, गासिबो मिथिनोबो जानोबो हागौ। बेनिखाय आङो दुखु मोनदों। बेखायनो नोंसोरो नांलायनाङा। आदा जेम्स आरो आदा प्रकाश, नोंसोर सानैया नांलायनाङा दे, प्लिज अननानै सरि होन।